गांगु भाइ आरो मोला भाइ, आं दिनै नोंसोरनाव माखासे बाथ्रा सोंगोन दे, नोंसोर आंनि सोंनायनि फिनखौ होनो हायो ना हाया? ओरैबादि बे बाथ्राया, नोंसोर बे बाथ्रानि फिननायखौ होनो हायोब्ला सिखावबो खावनो हागोन नोंसोरो, मिथिगौ? मा बाथ्रा सोंनो जालायखो ब्रावला दा? मा सिखावबो खावनो हालायनाय फिननाय होनो हाब्लानो मा खोथा सोंदोंलाय? देलाय सोंलाय माबायदि सोङो? उला आदा, मा खोथालै बेलाय सिखावबो खावनो हालायनाय? सिखाव खावनो सोलोङाथ' नोंनि बाथ्राखौ खोनासंनानै जोङो। बेबायदि नङालै गांगु भाइ, फाग्ला फाग्ला नोंनि साननाया। बाथ्रा फाव सोंनायाबो नोंना सिखाव जाजानो गिलायनाय माबायदि टेलेन्ट खालामनायसो ब्रा बेफोरो, मानसिफोरखौ टेलेन्ट खालामनाय। दा नों मानसिया लगर गग' नङा होमबा? बेखायनो नोंखौ एसे सांग्रां जाथों होननानै बे बाथ्राखौ सोंनाय जागोन ब्रा फाग्ला। ए बेबायदिसो होमबा उला आदा, आं मिथिथारालै नोंसोरसो रोंगौ, मा मा बुङो मा मा थायो हमनो हालायलाङा आङो। नोंसो हासैलै मानसिया। दे सोंलाय माबायदि बाथ्रा बेयो? आदसा आं बिदिब्ला सोंनोसै, साब्रै सिखाव दङ आरो हा, आरो फांसे नारेंखल दंफां फिथाइ खावनो थांगोन बिसोरो। बै नारेंखल दंफांसिम मोनहैनो थाखाय गेटआवबो सानै सिकिउरिटि दङ, आरो नारेंखल दंफां गुदियाव सैमा मासे दङ, आरो बिनिफ्राय मा दंबावो, नारेंखल फिथाइनि गोजौआव मासे जिबौबो दंबावो। दा बिसोर सिखावा साब्रै बै नारेंखल फिथाइखौ बिसोर जाथारगोन, नाथाय थांनो जेबो राहायानो गैया। गेटखौबो बारलांनो हाया, आरो गेटखौ बारलांबाबो मासे सैमा दङ, सैमाखौ होखारबाबो गोजौआव जिबौ दङ। मा खालामनानै मा राहा लानो लायगोन बिसोर फिथाइखौ? उफाय गैया, बिसोर जानो लुबैथारदों बे नारेंखल फिथाइखौ मोनजाथारनांगौ बिस्रा। अब्ला मा बुद्धि खालामनानै लायगोन बिसोरो? दे साननानै खोन्थालाय, माबायदि खोन्थानो हायो नोंसोरो? साब्रै सिखाव नारेंखल दंफां नारेंखल फिथाइ खावनो थांगोन, जेनेबा हमनानै ला जों साब्रै दङ आरो, आंजों गांगुजों उरलाजों आरो सासे लोगो दंदेरबावो, जों साब्रै थांगोन। ओमफ्राय बे नारेंखल दंफांसिम मोनहैनो थाखाय महा मुस्किल, गेटआवबो सिकिउरिटि दङ बे नारेंखल दंफांखौ बेंग्रा बा बारि बेंग्रा, आरो बेनिफ्राय मा दंबावो होनदों सैमा मासे, आरो दंफां गोजौआवबो मा दङ फिथाइयाव जिबौ। होमबाथ' बेखौ मा बुद्धि खालामनांगोन? आंथ' बारा साननानै हाजोबला, मा बुद्धि खालामबा जागोन बेखौ, मा बुद्धि? र' गांगुबायासो हायो नामा बेखौ एसे बुंनो होनसै आं। आंजों जानाय नङालै बारा मेलेमफ्राव बेफोरो हाबसनथारालै आंनियाव। आदसा गांगु भाइ, नों हायोबा खोन्थालाय, आं बारा हमनो हायासैलै, मेलेमाव आंहा बेफोरखौ बारा गोसोआव थायालै। खालि बै मोना मोनाबाथाय माबा बाजैनि दखानाव माबा सारि सोंथेनाय माबा दख'ना सोंथेनाय बेफोरसो गोसोआव फैबाय थायो आंहा। आं बेफोरखौ बारा ध्यान होबाय थायाना। दे नों हायो खोमालै, मानसिया एसे नरम साइसना नोङो। दे नों खोन्थालाय माबायदि जागोन बेयो? मोला दा नोंनो हायाखैब्लाय आंलाय बहा हाबावनोब्रा, आंथ' आरो मिथिसिनबावासो, नोंसोरसो आरो मिथिग्रा मानसियानो हायाखैबा आरो आंलाय बहानिफ्राय मिथिबावनोब्रा। आं हायालै बेखौबो, आंलाय बोरै खिथानोब्रा, आं बुजिना मोनाखैलै माबायदि खावगोनथाय। आं आरो सिखावबो खावफेराखै, बुस्थुबो मालायनिफ्राय लायखुमा जाफेराखै आं दिनैसिमबो, बारिफ्रावनो हाबफेरा आं मालायनियाव। आं बेखौ खोन्थानो हायालै, सिखाव मानसिबासो खोन्थानो रोंगौमोन बेखौ, दालाय बहा खोन्थानो रोंबावनो आंलाय, आं हायालै। उला आदा, हनै मोलायाबो हायासै, आरो आंबोथ' बुजियाखै, आंबो हानाय नङा। देलै नोंनो खोन्थादो माबायदि राहा खालामनानै लायो, मा खालामनानै लायगोन नारेंखल फिथाइखौ, दे खोन्थादो नोङो दे। मासे जाम्बा गोजा मानसिलै नोंसोरो, बेखौनो हाया एथ' गोरलैखौनो। होमबालाय माबायदि लायखुमा जागोनब्रा नोंसोरलाय, मालायनाव माबाफोर लायखुमा जानांगौबा। बेफोरनोथ' मोनसे मोनसे आइडियाब्रा फाग्ला। मानसिनि जिउआव थांना थानायाव गोबां बुद्धि, अनेक बुद्धि नांगौ जायो मिथिबाय, अनेक सोलो नांगौ जायो, होमबासो संसाराव थांना थानो हायो मानसिया। बे लरग'ग' सिदा सादाजोंलाय बोरै जानो? बेखायनो एसे गेददा गेदिबो सानगारनांगौब्रा सम सम, बेफोरबायदि सिदा सिदा साननायल'जों जाया। बेखौनो हाया, फाग्ला जागोन नोंसोरो। र' आं खोन्थानि, मानसिया साब्रै नङा होमबा, बिसोर नारेंखल फिथाइखौ जाथारगोन, आरो थांनोबो हाया, लामायावबो सिकिउरिटि दं, सैमाबो दं, जिबौबो दं। होमबा मा बुद्धि खालामो नोंसोरो मिथिगौ ना? फार्स्टआवनो सासे सिगां बे जायगा खाथिनि हाग्राखौ थांनानै सलायजों सुखाना सावना हैग्रोसिगोन बियो। होमबाथ' सलाय सुखाना होबाथ' हाग्राया खामजोबसिगोन, उफाय गैया। मानसिफ्राथ' सिकिउरिटिफ्रा सोर हाग्रा सावखो होननानै होसोलांनांगोन बिसोर सानैबो। होमबाना साथामा थोब हाबहैलायबाय। ओमफ्राय बिथिं आरो मा जालायखो, सासे आरो हाग्राथिं एरसोनानै एखेबारे हाग्राखौ जावजाव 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 फिस्लाबायसिगोन। होमबानाथ' सैमाया मा बुस्थु बेयाव मा जावजाव जुजाव होनदों होननानै होसोलांसिगोन सैमाया। होना सानै थांबाय, होना सानै थालायबाय। आरो सासेया मा खालामलायखो दाना बेबो साइडआव थांनानै एम्बु बायदि गाबफ्लाबाय थासिगोनब्रा, बेबायदि होननानै गाबफ्लासिगोन। होमबाथ' जिबौआ माला बेबा बेसे गोबावनिफ्राय दंबाय थायो नारेंखल बिफाङावबा, आदारबा मोनजादोंना मोनजायाखै, एम्बुबा मोनजादोंना मोनजायाखै, हाब माथो एम्बु गाबदों होननानै ओंखारबोना एम्बुखौ नागिरहैसिगोन बियो। होमबाथ' थल' गगारबाय, सासे थालायबाय दा नारेंखल गुदियाव। होमबाना बियो थारा-थारि गाखोनानै हानथिन हानथिन हानानै लाना खारबोबाय ब्रा। मिथिबाय, बुद्धिया बेबायदि खालामनासो मोनजागोन बिसोरो, नङाब्लालाय बोरैथो मोनजानो? सिकिउरिटिबो दङ, जिबौबो दङ, आरो सैमाबो दङ। बेबायदि बुद्धि खालामाबालाय। बुजिना बुजियाखै बाथ्राखौ हमनो हादोंना हायाखै? बेनो मिथिबाय। बेखायनो सोलोंनांगौ बाथ्राफोरखौ एसे मोजां सानै हायै खिथानो रोंनांगौ, बुजिबाय? अ माथो बुद्धिया मोजाङानो माथो, बेबायदिसो होमबा। दिनैसो मोनसे बुद्धि मोनलायबायलै नोंनिफ्राय, मोजां बुद्धिखौनो होगारबाय माथो। मालाबा सोलोंनांसिगोनलै र', नों मोजांखौनो होमारदोलै उलादा, हायो नों मानसिया, गोख्रों स्पिडखाना नों मानसिया। फाग्ला मोना भाइ, नोंखौ आं मावनो थाखाय गाज्रि लामा लानो थाखाय बे बाथ्राखौ बुंनाय जायाखै। मोनसे गियानसो होदां नोंसोरनाव, गियान बुद्धिसो होदां। माबायदि खर' मेलेमनिखौसो स्पिड खालामदां नोंसोरनिखौ, एसे साननायफ्रा गोख्रों जादों होननानै। होमबासो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ सोंलायलायबासो एसे गोख्रै जायोना खर' मेलेमनि खारथाया, आरो गोसोफ्रा एसे साफा सुफा जायो, गाज्रि साननायफ्रा खारो। नोंना आरो बेलेग सानबालाय बोरै जानो, मावनो लुबैना बेफोरखौ, मिथिबाय? दाना आं नोंसोरनाव मोनसे बुद्धि होबावनोसै, बा सोंबावनोसै आं नोंसोर बाथ्रा मोनसे सोंबावनोसै आं नोंसोरनाव, हायोना हाया नायबावनि नोंसोरनि खर'आ माबायदि मार। एबारनाबा माबायदि जालायगोनलै उलादा, देलाय सोंलाय। एबारनिया बे बाथ्राखौ नोंसोर मोजां गोसो होनानै खोनासं, आरो बे बाथ्राखौ जुदि फिननाय होनो हायोबा नोंसोरो जानो लुगैनाय बुस्थुखौ नोङो मोनजाथारगोन, मिथिगौना? आচ্ছা बिदिब्ला आं सोंनोसै, दाबसे कमला बागान दङ, ओरैबायदि कमला फिथाइ दं बेयाव गोमोन जारौ जारौ, ओमफ्राय बे कमला बागानाव ओरैबायदि मोख्राफोरबो दङ। दाना बे कमला फिथाइखौ बिराद जानो लुबैदों सासे मानसिया, ओमफ्राय बे कमला दंफांसिम थांनो थाखायबो बे मानसिहा लामा गैया, माने बियो दैनि उल्था बानानैसो दंफैयो। बै कमला बागानसिम मोनहैनो थाखाय दै बिराद गोथौ बारनांगौ, आरो दालांबो गैया, आरो बे दैखौबो बे बारलांनो हाखाया। अब्ला बिराद जानो लुबैदों बे मानसिया बे कमला फिथाइखौ, मा बुद्धि खालामनानै मोनजागोन बेखौ सानबाय थागासिनो मानसिया। नाथाय बेहादि जेबो राहायानो गैया, दैखौबो बारलांनो हाया, दान्दाजोंबो हांह'नो हाया, सानै सानै लुबैनानै खुदै गलायलांबाय बेस्रा। अब्ला मा बुद्धि खालामनानै बे कमला फिथाइखौ मोनजागोन देलाय खोन्थालाय, नोंसोरनिबा माबायदि जागोन? मोलादा मा बुद्धि खालामनानै मोनजागोन ब्रा कमला फिथाइखौ, एसे साननानै खोन्थालाय। आंथ' बुंनो हालालै माबायदि जागोन बेयो, दैबो बारलांनो हायाबालाय आरो दान्दाजोंलाय बोरै थुख्लायना मोनजानो बेखौलाय। देलाय माबायदि मोनजागोन बेखौ साननानै खोन्थालाय। कमला बागान दङ, बिराद फिथाइ दङ, आरो मोख्राबो दंसोयो, आरो बेबो दै बारलांनानैसो, बेखौथ' मा बुद्धि खालामनोलै। जानाय नङालै बे कमला समला जानाय जायैनि बेफोरनि ध्यानानो फैथारा माथो आंनाव, हानाय नङालै आं बेखौबो। हाब उलादा आं हानाय नङालै बेखौबो, नोंनो होसाबदोलै। माबा एफा गेरा गेरा सोंनायब्रा बेलाय, मा मा बुद्धिनि मा खायदा खालामनानै मोनजागोन, आं जेबो हमनो हायासै। दे खोन्थादो नोङो। मा जाबावगोन ब्रा नोंसोरजोंलाय, बे फिसा फिसौ सोंनायनि फिननायखौनो होनो हाया। दा बायदियाव बोरैबा साख्रिफोर मोनफ्लांबायनांगौबा, हमगार्डब्लाबो मोनफ्लांबायनांगौबा, माबा मोनसे कुइसनफोर सोंबायबायबा एन्सारखौ होनो हागोन ना हाया जाखोब्रा नोंसोरलाय? इन्टारभिउ लाबालाय खोन्थानो रोंगोन ना रोङा जाखो? बे एफा फिसा फिसाखौनो हायाखै, थैद माबायदि मानसिब्रा नोंसोरलाय, फाग्ला फाग्ला थैद। जालालै उलादा, बै बिदिखौ सोयै सोयैनो सेस जाजोब्बाय खर' मेलेमफ्रा, आरो साख्रिनि खोथाखौथ' बार होबाव, बेलेग खामानि मावना जानानै उदायला, आरो साख्रिखौलाय बहा मोनबावलै, सानफ्रामबो नारेंखल बिदैखौनो सोबाय थायो, बहा मोजां जाबावनो। र' होमबालाय आं बुंनोसै, आं खोन्थानोसै, नोंसोर हायाबालाय आरो माथो खालामनो, उफाय गैया, आंनो खोन्थानांसिगोन। माने कमला बागान, कमला फिथाइ जागोन नङा होमबा सासे मानसिया, आरो बेबो दै बारनानैसो दं कमला फिथाइया, होमबाथ' मोख्राबो दंसोयोमोन बे कमला बागानाव। अब्ला बे मानसिया सानै सानै मा मोनसे बुद्धि खालामखो मिथिबायना, हाथर थरसे बा अन्थाइ थरसे लाबाय बियो, एखेबारे मोख्राफोरखौ खुगै हरलाबायबाय। ओमफ्राय दानाथ' मोख्राया मानसिजों उल्था उल्थासो खालामफिनोलै। नों बहाबा हाग्राफ्राव बहाबा बहाबा थांबा लामाफ्राव बहाबा बै गुवाहाटिफ्राव मेरला थालाबायोलै, नों माब्लाबा एदावना लालाय, मेथाइखौ सेख'ना लांजागोन नोङो। बेबायदि खालामखायो मोख्राया। बेबायदि खालामबा दाना हाथरजों बा अन्थाइजों खुबैना हरबायना मानसिया, मोख्रायाथ' आरो बहा हाथर खननो रोंबावनो बेलाय, हाथरखौ बहा नुबावनो। दाना उफाय गैया बियो, कमला फिथाइखौ लानानै कमला फिथाइखौनो खानानै मानसिखौ उल्था खुबैहरो बियो। ओमफ्राय दलद थाइसे मोनलायबाय दा। आरो बिदिनो थरसे खुबैहरलायबाय, आरो मोख्रायाबो खमला फिथाइखौ खानानै खुबैहरबाय। बेबायदि खालामनो मानसिया दलद हाना लाबासिनो खस्थ' खालामालासिनो आजादि मोनजाबाय। बेनो आरो बुद्धिफ्रा, मिथिबायना? ओंखायनो गोसो हो एसे, खर'फोरखौ एसे फिदिला फिदिलि खालामलाबायथार, मिथिगौ? खालि लोंनाय जानायजोंलाय मा जानोब्रा दानि मुगायाव। गाव गाव सोलिनायनि एसे बेलेग बेलेग बेबस्था लायाबा, बेलेग बेलेग माबाफोर सानाबा जालालै भाइफोर। हाब उरला आदा, दंमारोथ' नोंनाव बुद्धिया, बिराद मोजां मोजां बुद्धि दंथारो माथो। बेखायनोथ'सोलै नोङो सोलिबाय थानो हायो मानसिया, जेबो मावा दाङाबाबो। जोंफोरहासो मालाबा गुरलाफ्रानो थालायनो हायालै, जाथि खलेफ्रानो। नोंसो हायो, मोजां जाथारदोंलै। दिनैबा एसे बुजिना मोनबायलां माबायदि। बरियालै उरला आदा, नों माथो मोजां मोजां गियान होनो हायोलै मानसिफोरखौ। थिग दङलै, बेफोरबायदिनो लाबोबाय थालै नोङो मोजां मोजां बुद्धि होनाय माबाफोरखौ। एबारनिफ्रायबा आंबो र' उरला आदानि बायदि सोलोंनानै माबा मोनसे बेबस्था खालामनाबो बाइक लानायनि फैसा खामायनोसैलै भाइफोर। बाइक नांगौ जाथारदोंलै आंनो गार्लफ्रेन्डखौ दैथिनो थाखाय। गार्लफ्रेन्डआ माबा बाइक गैयिनि थाखायनो माबा गारहां गारहां गारहां। मालायफ्रा मालाय केटिएम लालाय माबा लालाय एनएस लालाय ना मालाय पालसार लालाय दैथिंबाय थायो। आंहा माबा लन गग' मालाबा मालाबा साइकेल बोरायजोंनो सेर सेर सार सार सेर सेर सार सार होनलायनाय, बेजोंनो गोसोथोनायनि सेरजों थांफ्लायलायो आं मालाबा। मोखां खायलेंलें मोखां सोम जाना नायथारनोसै, ओमफ्राय बोरैबा नायख्लेंनानै हरदानोसै। बिराद दुखु जाना दंलै आंहाबो। बेखायनो माबा मोनसे बुद्धि खालामनानै बाइक लानायनि बेबस्था लाबाय थादों। लोगोफोर फैबाय था, जोंजों लोगोसे नोंसोरबो बाइक बायनो हागोन।